Bulangbur दै नायसै आरोना दै दुरिया थाबायगासिनो दं नै जोङो थाबायगासिनो दं नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माने ओरैबायदि इन्टारेस्ट जागोन आरोना माने नोंथांमोनाबो नुनो मोनगोन दैखौ गोसथोनाय गैयाबा फैजाया फैजाया मालाय जरा जराजोब जारलासै जारलाथार दै नायबाथ' हराव नै जेबो गैया थिखोलालायगौ नामा थिखोलालै फाग्ला थिखोरो होनो मालाय जिरायदों आरोना दुब्रि पार्कमोन नामा बे फट' लानांगौ दा बेयाव मा दं जेबो गैया नै जोंनाव नैबाव जोंनाव नै जोंनाव थाबायलाय गानानै गाना थाबायलाय ओरै हरो आथिं फारसेयाव हरो समान खालाय बेखौ थाबायनायब्रा बे रोंना रोङा नों गेलेगासिनो दं आरोना नै इन्टारेस्टनो बिदि आरोखि हनै मालाय जरा जरा होननायसो जानोसै ओरै नै बेखौ नायगिरनि ओरै गिदिंनोसै ब्रह्मपुत्र ओरैबायदि गुवारखाना बरिया संनाय आरोना जोंबो थांगासिनो दं पार्कआव दुब्रि पार्क नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ माने इन्टारेस्ट दं आरोना मालाय जरा जरा जोबथारनाय गासिबो बेरायगासिनो जोङो नै दुब्रि पार्कआव आरोखि ना माने नैबे ब्रह्मपुत्र जाहैबाय बिदि औ नावा बेरायगासिनो दं फरायसाफोर बयबो जिरायदों आरोखि ना जिरायजोबनाय गासिबो बिदि आरोखि बे दं आरोखि ना दुब्रि पार्कआव न'आव माबा लिरना दङ नै गैला सिनायला बारा एसेबांसो सिनायखाया जाहैबाय ओमफ्राय उन्दैफ्राबो गेलेगासिनो दं नै माने बयबो जिरायदों आरोखि ना मोनसे दंलायथारनाय बेयाव फट' लाखांबाय जोङो माने बैयाव बैयाव थांनानै मा दं नायनि आरोखि ना बेयाव मा दं बेयाव नायनि जोङो मानसि आरोखि ना ज' बिदि आरोखि जिरायजोबनाय बयबो गासिबो आरोखि ना बिदि दं आरोखि ना नै जोंबो थांगासिनो दं ओंखार मालाय नै जरा जरा रायलायगासिनो दङ नावफ्रा नै गोजौ नुखायो आरोना दै जिङाव बिदि आरोखि जोंबो थांगासिनो दङ नै माने ओरैबो दंना जोंनो जिरायदों आरोखि ना बयबो दंलायजोबो नै बिदि आरोखि ना आरो ओरैबो दं नै ओरै ओंखारनायनि माने फनसो रायलायगासिनो दं नै बिदि आरोखि ना ब्रह्मपुत्र बे बेयाव बेरायखांबाय आरोना मोनसेयाव आरो बै मोनसेयाव दंबायो बेवहाय थांबावसै आरोना थांगासिनो दं नै दै सेर सेर बेरायनो मोजांथार आरोखि ओरैबायदि मोजां माबाफोर आरोना मानसिफोरा बिजों आरोखि जोङो नाव फैनाय आरोखि ना बिदि मानसिफ्रा ओरै दंलाजोबो ना
biar kan kalau itu apa biar enak sih kamu itu nggak biar kamu cilar nah insya Tapi saya salah share nah Duri market kemana Duri pasar beras nuar aja nggak kanan sini biar sih Duri beras nuar kanan beras nah murah sekitar nanti mau ambasnya mana ya kalau kafe nanti nggak